हामबाय फैलानो सिनि मीडिया फाइनेंस जों ताबुक टूर्नामेंट रिसेंटली कैसा पाइका कता कैसा 16 तारिख नि सिमी कैसा पंचायत बिटिक नुहैमोन सिनि को बिसि नि आन्दाराव जों खेला थांलायनाय सुदु सिनि जम्पु जिल्ला आरडि ब्लक नि बिसि सिमिया जोंरो मानखांखो नों सोनामुरा बा गुबुन फाटारनिफोरनो सिनारो फाइट थांबायमान नरपलि सामाव खोनाखाना खेला बरंनाय ओमफ्राय कको बनो जों अ खेलानि बिसिंतै सिनि गोबां वानसुक मानि दङ जेरै रक जे जागा लामा हामिया कलाय तंमानि जे रगो सामुं नङो कलाय तंमानि जागा रगो जों अ खेला रग बायदा बरकनो खावै तनि मानो सिनि अन खेलानि ताकायसा मेन उद्देश्य हंके ड्राग अवेयरनेस बनि बागैनो जों जत थांना होनाय मुचुङै तंनाय रक सिनि थोंखोरों रक बरकनो कयजावो बरकनो पारानि अक्रा चाक्रां थों सिनि चेयरमैन लेवल फोनोंथों बरकनो उत्साह रदि सिनारो फायदि टीम फायदि थों बायदि जों अबो बाहायबो सुजुग्रोना हिनि वान सुदलायजाक जिकुनो कायसा बिसिओ मनाकादि दुइटा टीम ngै मानो के जों दुइटा टीमबो एक्सेप्ट खायनाय अ बिसिनि अमाय बिसिनि टीम ए टीम बी बनिबाबो जों सुजुग्रोनाय ताम गोबांमा तङै मानो गोबांमा बिसिओ प्लेयार गोबां दङ मा थैयाङै दङ जेरै रक जों बर'नि बागै ए बी जों सुजुग्रोनाय बे अ खेलानि बिसिंथि जों थानाय रिसेन्ट जे खेला थांमा जागा नखा सिनि चेराय गोबांमा किसा पारानि मिरि कमाहि तंनाय रक जोंबाय गोदालखा खेलाव गोदालखा ग्राउन्डआव गोदालखा के खाजागै थाङो बहायखौनो जों वान सुग्लाय माने अबस्कांनि खेलावबो जों अमाके बर'ना खावै मानानो सिनि जत yang guri tongnai sama nungma bai kobuli tongnai rokno खावै माना होननानै जों अ इनिशिएटिभ नालायखा बे जों 16 तारिख चेंगि रेनाय खेला नरक साइमाननाय जों दाबो डिक्लेयार खायमिया बो टीम थांनाय जों सिनि एसोसिएशन बिसिंतै सिनि एसोसिएशन दाबो करिको सिनि थिरां क्लाबनि कमिटिनि बिसिंतै जों साख्लायनाय ओके अबनो जोंखो सिनि दाबो जों सिनि थोंखोनो हायनो हाय आं कयजावो नरक जे जागफोन दंदि सिनि अखक खरां नं थानि सगैके हांके सिनि कक नं थानि सगैके हांके नरक फायदि सिनरो कन्टाक्ट नम्बर नरक रजाक मानाय स्क्रिनो अ स्क्रिनो नरक कन्टाक्ट नम्बर बाय गोरोंगैनाय नरक सिनरो खेलाया सबके मानो आर थंखाय मानो जों गोबांमा सायासु यांगै दंमारकनो जों किफिनानि लामा रैमाना होननाय आं आसा खालायो बनि बागै नां जतन थारिनो हायनो हाय याक जुरखाय खुलुमै नं थानि साजाजावो कयजावो नरक प्लिज फायदि जों जत बाक्साके फायलायनाय थांलायनाय चाराय खनाय तिलायनाय जतनो चाबलाय तंलायानो जों बनि बागै आं हायनो हाय कयो जत अक्रा सिनि बिसिनि अक्रा तंनाय नरक बाहायन चेरन प्रति दियान खायदि दियान दुदि बरकनो अमाय खेलारगो जुग तंनानि बागै तुफाय मानानि बागै नरक साइतोगलायदि आसेबनो जतनो हामबाय इनरो मीडिया फाइनाल नो माहायो मारो जों बिसि लेभेल ति कैसा क्रिकेट टूर्नामेंट जों थांबाय दङ सिनो डिसेम्बर 16 तारिख जि जारा बिसिनि जत बररमो जों कयो सिनि क्रिकेट टूर्नामेंट हाय पार्टिसिपेट खालामनो बागै अच्छा मो बहुत है मुथुं जाने मो वो प्लेग्राउंड मुथुं जाने केंद्र सरकारनि देबचरण गारि पारा स्कुल माथा अच्छा बुस अमनि बरक न मुथुं जाने अमनि सिनर कोन खाजा करे सुदि बिसिनि नांनाय बिसिनि बायरा करे हायार माने हायार मानाया सुदि बिसिनि बरक सुरु बिसिनि जों जदि असन्य हकबनो आधार कार्ड चेक खालाम आबेक्लाय जों माने बयस निके कोनो लिमिट थारा कोनो लिमिट सारा अबायके जों आजे डिसिजन खालाया सिनि थिनां क्लाबनि कर्मकर्ता दङ गावनि औ तुतिनि अमनो जों नाजाखा जों सिनि थिनां क्लाब नेंगै कायसा खेला संजाखा बंखा सुदु पंचायत लेभेल लिंनाय ताई पंचायत लेभेलनि प्लेयार नो थुंनाय अ जागा जारा थुंथुं रक जारा खेला क्रिकेट थुंगै थुंनाय क्रिकेट हामजानाय रक प्लेयार रंनो जों कयो जत पंचायतनो बरं भाई और पार्टिसिपेट खायफाना बागै ताई खेलानो उत्साह रना बागै ताई अब अ पंचायत खेला जों रमानि मेन कारण को अब तामनि के जों अनेक टूर्नामेंट जों नुखा अब जों टूर्नामेंट कैसे पाइथांजा जों नुखा जे हायर नाहामानि अबहे मनिसर बाक्सा बरक मा थिंयांगो बनि बागै सुदु दाव पंचायत सिम थांलायनाय ते जत पंचायतनि प्लेयार न मा थांनाय जात ताई जतनो
bukhabasa mana bagai tai sing player saimana bagai sing future ni nasigi tomo future ro pujala association cricket khana nei boni bagai sing oro bo tournament tai onya kotor match thungnya ne sing serai rongno sanya nangu serai rongno babu bahai busu kaham thang apa serai tungma sanya nangu boni bagai sing concert level khe dabu tournament sing ya sagir kha boni bagai jotono participate khanya bagai sing koyo 16 tarik sing changphono sing team limit 24 ta narangai tai sing nasingi tongnai jotono no norong aste hanya ke contact number jak tongnai o contact number contact khai norong phai sinaro tournament norong narak phai mangai sing hai jadi pasangono tinuwa sing ora Facebook ma khlaimani karon kobono jate sini buskang 16 tarik ni sini sing asaro cricket tournament thangi tongo omo thai ke depchoron barigi bara rungna khlawo ngai cricket tournament hani bagai ang kesana mo songo joto sini jobuja adu block thung joto je block tongmani arna andani joto BC level je tongnerno BC wise khlani ke ar khela kachang nai a joto na fight thongmani bagai no koyo jate asen timna ta asa thungya oi jate BC wise khlani thungjanai kuno ar higher krai hani bagai elakani joto thungkrung rok aron sijangnai hani bagai ang konya joto thungkrung serai tongnerno sikla tongnerno norok khelao kisa monojog dei khlai phadi tai ang konya tebo ro je khela thungkrung kmo tongo goborno tui dunlai no bagai elakani joto social work khlai tongnai joto elakani je kisa tai BCY singke BC level je naikoli tongnai rok borok naikuma naikolnai den naikol di kisa norok bo sarai kisa sojug der de bon thungmung robo gadali to khake sing bebak dik dia hamiani laman sing katri tubi manai hen bagai tabu situation ke belekan hamia hen bagai oi situation hamiani yang katina ke sing khela dula ba simis bisa rokhamano hen bagai alakani joto singla sarai ro sing khela dula ba kiringi to khake sing hamiani yang bon sing katri manai ar bagai ang koinai sini joto alakani jo social work khaito lerno dor kisa thungmungo sarai ro gadali tuban bagai no kham